Dừng mà. Lưới xong nó. Vậy Anh ta xuống lắm nè. Xuống. Anh là thực vậy. kemana dia? Di rumah kan? सर वीडियो बनानी लाइक कर देते हैं। स्वागत है आपको। पता। पहले आप लाइक करके देना मेरे लाइव को। खाने खाना है। 오늘 가만히 봐. 그냥 편하게 먹는 거만 다 별로만잖아. 고를 좀 나겠네요. Mình mình khai nhớ cái này. Mình không. Sanspedia मैंने या for 98 नहीं 89 Kemudian baklari karbi yang lu campur gurih deh bore bede है माबोरै दं खबरा मोजां ना बिराद गुसुनि थाखायनो न' सिङावसो हाबफैनांबाय बाहेरायावसो अर सायदोंमोन एखे गुसुनि थाखाय न' सिङाव हाबफैबाय माने अर सायबाय थानायानो थानो हाला बिखुंथिं गुसु जाबाय नालाय माने ओंखायनो न' सिङाव हाबफैबाय आरो ओंखामफोर जाखांबाय नामा कार्बि आंलंनिफ्राय खोमदोन बाग्लारि बिथाङा नुजाथि फैनो हाथों लाइक होनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर कार्बि आंलं जाम्बुगुरि र' कार्बि आंलं नायगासिनो दं आं मालाबा थांफेरनाय जायाखै कार्बि आंलंआव गोजानबो जायो नालाय मालाबा थांगोन औ गोजान जायोलै कार्बि
होमबाबो नायगोन र' मालाबा अननानै सोर सोर दङ जोंहा लाइक खालामना हरोबा एसे मोजां जागौमोन फ्लाइटजोंबो थांलायलायबाय फ्लाइटबो गाखोनो मोना खारग्रामबो नुवाबालाय मा जोंहा बिराद माने थाब जाबाय दिनै गुसुजोंनो माने अयथासार गुसु जाबाय थादोंना सना बायना लादों माला साबसक्राइब थेंक इउ दे साबसक्राइब खालामबायबा आंबो खालामहरफिनगोन दै बे चेनेलमोन नामा चेनेलबा आंहाय खालामहरफिनगोन दे दसेनि उनावहाय दायो कमेन्ट मोनसे गारबानो जाबाय आंनि जिखुनु जाया मोनसे भिडिअआव कमेन्ट गारबो जाहाथे माने आङो दा थाबैनो नुनाय बायदि सिनायनो हानाय बायदि दा आं नामखौ बावनो हागौ नालाय नागिरना मोनाबो जानो हागौ दा बेखायनो अननानै अबेबा मोनसे भिडिअआव सर्टफ्रावबाबो ससे नायनानै कमेन्ट गारबानो जाबाय आङो दा रिटार्न खालामगोन दै दा बे लाइभखौ फोजोबखांनायनि उनाव आं भिडिअ खालामनो हाथाराखै थारमाने गुसुजोंनो बिराद गुजुलि जाबाय थादोंमोन नालाय गगाबो मोनदोंमोन गुजुनाया बिराद डिस्टार्ब खालामनायनि थाखायनो आङो माने न'निफ्राय बारा ओंखारबाङाखै दासान्दि माने बाइक ससे सालायलांबानो मोनायाव गुजु फैयो नालाय ओंखायनो आं ओंखारलांथ'वाखै आरो जेरावबो थांनांगौआ गोबां दङ बिदिनो ओमफ्राय सोर सोर दङ अननानै कमेन्ट खालामहरोबा एसे मोजां जागौमोन आरो लाइक खालामाखैबा लाइक खालामना होबानो जाबाय सोरबाफोर लाइभआव फैनानै दासिमबो जुदि आंनि लाइभखौ लाइक खालामाखैबा अननानै लाइक खालामना होदो बयखौबो आंनि लाइभआव बरायबाय लांहिन कार्बि आंलं लांहिननि ना सिनायनाय बायदि मोनलायलांदों आङो ओंखायनो कार्बि आंलं लांहिननि ना आङो दाहाय रिटार्न खालामगोन दै अननानै कमेन्ट गारबोबानो जाबाय आंनि मोनसे जिखुनु जाया भिडिअआव बिनिफ्राय आरोबाव सोर सोर दं अननानै जोंहा लाइक खालामना होयोब्ला मोजां जागौमोन आरो कमेन्ट खालामहरोब्ला चुपचाप अल्लाह मत करना ये मैं बात कर रहा हूँ ना अभी लाइव में बात कर रहा हूँ इतना हल्ला क्यों है चुपचाप पहले बात करने दो ना ये तो चाइनीज के लैंग्वेज है इसको मैं पढ़ नहीं सकता ये चाइनीज का लेटर है जो लोग अभी तक मेरा लाइव में है मैं उन लोगों को रिक्वेस्ट करता हूँ प्लीज़ पहले लाइव को लाइक कर देना और चैनल को भी सब्सक्राइब करके जाना प्लीज़ मुझे भी सपोर्ट करो जाना मत इसको आराम से बैठ जाऊं मैं अभी बात कर रहा हूँ ना सो जाइए अभी सोने का टाइम है आं बै मबाइलखौ चार्ज फुरा जाबावबाय नेबाय थादोंमोन मेरा आप लोगों से रिक्वेस्ट है आप लोगों में से किसी ने अभी तक मेरा लाइव को लाइक नहीं किया तो प्लीज़ कृपया करके लाइक करके देना और अगर आप चैनल में नया है तो चैनल को भी सब्सक्राइब करके जाना और कमेंट करो मुझसे बात करो Please don't disturb. This is not the time for playing. So sleep well. You have to get up early in the morning tomorrow. If you sleep late, then you will get up
सो जल्दी सो जाइए। आज तारीख कितना है 9 कैलेंडर नया लाया है? नहीं लाया कहाँ मिलेगा? कल बाजार हमें लेके आऊँगा बाजार मैं बाजार अकेला में जाऊँगा। जाएंगे मैं अकेला जाऊँगा सिर्फ ले जाऊं कैलेंडर लाने के लिए। टाउन पे ढूंढ रहा था मैं, टाउन पे नहीं मिला। कार्बी आंग्लं लांहिन ओ ओके बुजिबाय दे आंनि लाइफआव गोबाव सम थानायनि थाखाय रोजा रोजा साबायखर जासिहरबाय। आंखौ हेफाजाब खालामनायनि थाखाय जोबोद गोजोनबाय। आरो जुदि नोंथांनिया बेयो चेनेलब्ला आङो दाहाय रिटार्न खालामगोन। अन्नानै बेबायदिनो दसे सम थानानै होबानो जाबाय। आङो लाइफआव बेवहाय माने दिनैसो फार्स्ट फैनाय बायदि जादों बे चेनेलावहाय। दाख्लै एसे बावनानै माबाफ्लांदों आरो क्या हुआ अंकल हो सकता है। अंकल असली में तो आयं नङाबा आदै जागोनबा। खबरा मोजां ना जोंहा? गोदाम नोंथां आरो सोर दङ होननानै कमेन्ट खालामहरबावदो। जन्ना जो लोग अभी तक मेरा लाइव में है और लाइक नहीं किया, मैं उन लोगों को रिक्वेस्ट करता हूँ प्लीज़ लाइक करके देना और कमेंट करना। अगर चैनल में नया है तो चैनल को भी सब्सक्राइब करके जाना, मुझसे बात करो। आई एम वेटिंग फॉर योर कमेंट्स प्लीज़। First of all, I request you to like my live stream. And if you are a newcomer, then please subscribe the channel. लेंगुवेजफ्रानो जालायलांलालै रायलायबाबो माबा सालायफ्रानो जाला। सानफ्रामबो गावनि बिमाखौनो रायलायबाय थानाय जायो नालाय, गुबुनजों रायलायनो मोनथारला। थैंक यू अन थाबाय थानायनि थाखाय रोजा रोजा साबायखर। उन्दुदोब्रा स्वागत है आप सभी को मेरा लाइव में। पहले मैं आप लोगों से रिक्वेस्ट करता हूँ प्लीज़ लाइव को लाइक करके देना और कमेंट करना। अगर आप लोगों में से किसी ने अभी तक मेरा लाइव को लाइक नहीं किया तो मैं आप लोगों से रिक्वेस्ट करता हूँ, मेरा आप लोगों से अनुरोध है प्लीज़ लाइक करके देना। और चैनल में नया है तो चैनल को भी सब्सक्राइब करके जाना। अरे इतना हल्ला क्यों है? हल्ला मत करना, अभी मैं बात कर रहा हूँ ना। कल सूर आया था ना, सूर गाय और बैलों को सूर करने के लिए आया था। चूर का मतलब थिफ बचनिया ini macam tu. Maksudnya roh.
हेलो स्वागत है आप सभी को वेलकम प्लीज वेलकम थैंक यू फॉर जॉइनिंग हेलो प्लीज वेलकम थैंक यू फॉर जॉइनिंग iPhone 15 oh thank you आंहा बायनो हायाखै दासिमबो बायनोनो खामानियानो मोनसेबो साक्सेस जायाखै नालाय ओंखायनो बायाखै नै दासिमबो जाथ'वाखै नालाय मा खामानियाव बाहायनो सानदों आं खामानियाव बाहायनो हाबाथ' माबागौमोन माबा मोनसे खामानि माने नै बियो दा मबाइलफोरनि आर्निं खालामनायनि जेबो माबा जाथ'वाखै नालाय ओंखायनो आङो लाथ'वाखै आरो मा खामानियाव बाहायनो साननानै जिखुनु जाया बेफोरबायदिजोंनो आङो बिदि स्मार्टफनफोरजोंनो बानायनो नाजाग्रोदों आरो हेलो आप सभी का स्वागत है मेरा लाइव में लाइव में जोड़ने के लिए बहुत बहुत धन्यवाद जो लोग अभी तक मेरा लाइव में हैं मैं उन लोगों को बहुत बहुत धन्यवाद देता हूँ जालाय लांला लिंगुसफ्राना क्या हो गया धन्यवाद जासिसु होननानैसो जाहैसिगोन दा जासिनायखौ माने जासिनाय होनोलायबाय हारसायावबो जासिनायखौ मा होनो जासिसु जासिनाय होनो हारसायावबो जासिनायखौनो जासिनाय होनो जासिनायखौ बोरैबा होनोमोनलै आलदा खिनायखौ मा होनो खिनायखौ मा होनो हारसाफ्रा गिबारखौसो गिबार लिबार गिबार गिबार मुसारिखौलाय गिबारखौसो माने हरनो बुंनायखौ होनदोंना खिनायखौ हागिबो हागि hagibu disebutkan mana hagibu हेलो गोदानथ' दिनै प्रथमबारनि थाखाय आङो माने लाइभआव फैजेनबाय आरो आंनि बे माबाखौ कमप्लिट खालामनो थाखाय आङो सम सम लाइभआव बे टाइमावनो फैबाय थासिगोन दसे दसे जिखुनु टाइमखौ फिक्स खालामनो हाथ'वाखै फिक्स टाइम जानो नांगौमा ओंखाम संनायफ्राव हो जाएगा शुरू हो जाएगा 7 से 8 तक हेलो स्वागत है आप सभी को मेरे लाइव में प्लीज कमेंट करो मुझसे बात करो I welcome all of you in my live stream and I also request you to like my live stream. Please don't go without like, without comment. मा हारिनि माइ फैदोंमोन ओंखायनो जानला मोनला जाबाबो जायाबाबो बखि हरबाय सोरबाफोर बुजिनायफ्रा आंखौ निमाहा होदो गेब्ले गेथे फाङा फुथा जोंनो रायलायहरबाय आङो बाङा सिङा माबासोब्रा बाङा सिङा इंलिसजों रायलायहरबाय भाषायानो आंनि भाषायानो दा बाङा सिङा बायदिसो माने गेब्ले गेथे जायो आरो ब्रकेन होनो ना ब्रकेन माने बायनाय नालाय बायनाय ब्रकेन ब्रकेन इंलिश बा ब्रकेन हिन्दी टुटा फुटा होनो हिन्दीयावबा
हारसायावबा भाङा सिङा फांखाखौ मा होनो फेन होनोलै फेन फांखाखौ हारसाफ्रा फांखाखौ उम फांखायानो होनो ए फांखाथ' गुरानाय देखुन होनना ए फांखायानो गिदिङाखै माथो होनो फांखा जाबाय बायनोबा फांखाथ' गुरानाय फांखाथ' किमान होनो ए फांखाथ' किमान ओमफ्राय दाम केन'का दामा माबायदि होननाय जाबाय उषाखौ मा होनोलै बिसोरो उषायानो ब्रा नामसो उषाया फांखा उषा उषा कम्पानी आसे ना होननानै फांखा उषा हेलो